बिटिआरनि भगतपारा आनसलिक कमिटि एबसु आरो स्पर्ट्स एसोसिएशन बानजाय आफाद मोनथाम आफादजों जथायै स्निथि बड'लेण्ड जि गेलेन्स मेम'रियेल जि ट्रफि मार्टियारफोरनि मुङाव जि खुंदों बेयो बिथांमोननि गोब्राब नाजानाय आरो नाजानानै दिनै बे लेभेलाव सफैदों खारन भगतपाराया मोनसे खोब माने कनफ्लिक्ट आरो दाङाबाजिजों नाख्रेबजानानै चेलेन्ज मोनसे जुजिनानै थांना थानाय मोनसे बे दखरा बा बे ओनसोल खारन गोबां गुबुन हारि माहारि दङ गोबां माखासे बारहुंखा सारअन्थाइ माखासे थासारि थांबाय खिन्थु दिनै मोनसे पिसफुल बा शान्तिनि बे एनभायरनमेन्टनि समाव बिथांमोना जि इनिसिएटिभ लादों मुंख्लंफोरनि बावसोमनाय जाय बिर जोहोलाव जोहोलावजो जायफोरखौ जों माहारिनि हिर' होननानै बुङो भारतनि स्वाधीनता संग्रामाव जायफोरा शहीद जादों बिथांमोनखौ भारत हादरा राष्ट्रआ जेब्लाबो सनमान होयो आरो बर'नि सोमावसारनायाव बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'फानि सोमावसारनायाव जायफोरा शहीद जादों बिथांमोनखौ बर' हारिया जेब्लाबो हिर' हिसाबै गनायबोदों आरो बिथांमोननि मावलांनाय कन्ट्रिबिउसनखौनो जुगामि खालामनायनि मोनसे बे महद उद्देश्य आरो बे उद्देश्यआ जेब्लाबो जाफुंसार महर मोनदों आं बेखायनो सानो जे भगतपारा ओनसोलनि रायजो राजानि जि मोनसे गोसोनि बोलो बिथांमोननि जिखिनि स्पिरिट आरो बिथांमोना मुंख्लंफोरनि फारसे जिखिनि गोसोखांथियाव नाजाथाबनानै जिखिनि हाबाफारि लादों बे अराय गासै हारि माहारिजों आरो बे ओनसोलनि रायजो राजाजों गनायजादों दा बेखायनो मुंख्लंफोरनि बेसेना ओरैनो थाङाखै बिथांमोननि मावनायनि बिनिमयावनो जोङो दिनै मोनसे मोननै मोनथाम सुक्ति मोननो हादों गोजोन मोनसे पिसफुल एनभायरनमेन्ट मोननो हाबाय स्पर्ट्सनि बेलायाव भगतपाराया जेब्लाबो मोनसे आइकनिक रल प्ले खालामदों बे जायगायावनो कुन्जलता बर' दङ बे जायगायावनो गोबां स्टेट आरो नेसनेल प्लेयार दङ दा बेखायनो नैबे गेलेनाया आरोबाव साबसिन हामसिन बेयाव स्पिरिट आरो मटिभेसन थुलुंगा होगोन आं सानो जे बेनि गेजेरजों खौसेथि गोरोबलायनाय अनलायनायाथ' मोनसे दिग थाबाय आरो स्पर्ट्सआ जाबाय ओरैबायदि मोनसे प्लेग्राउन्ड जेराव खुनु हिंसा हिंसि खुनु एना एनि बेयाव थाया जि थासारियाव जि लेयाराव थाया मानो बयबो बेयाव नायनो फैयो एखे प्लेग्राउन्डआव ज' जायो फारसेथिं भगतपारा ओनसोलनि जि मोनसे बर' माहारिनि थामोनथा रैखाथि बेखौ माने बिथा खालामनानै रायजो जानाय माहारिखौ रैखाथि होनाय बे आरो साबसिन मजबुत जागोन दिनैनि गेलेनायावहाय दिनैथ' गिबि जागायनाय माने हाबाफारि आरो बेयाव जुदि नायनो थाङोब्ला जे रायजो राजानि जिखिनि लोब लोब बाहागो लानाय आं गोबां गेम नायदों फाइनाल गेमाव जेरैबायदि सुबुं जायो जागायनायाव बारा माने होंगो दोंगो जाया खोब सुबुंनि अनजिमाया खम जायो खिन्थु आं दहायनो सोंबाय थादों जे नायग्राफोर फैगोन ना फैया नायगिरिफोर रायजो राजाफ्रा जमा जागोन ना जाया राइट टाइमाव जेला खेलाया रिफारिया माने दामबाय बे समाव सोरगिदिं गासैथिंबो दिनै बेयाव सुबुंनि मोनसे बाना आरो बिनिफ्रायनो जों हमना लानो हायो जे बे मार्टियार्स गेलेन्स मोनसे मेम'रियेल जि ट्रफि बेखौ बयबो बजबनानै लादों आरो बेखौ बयबो नेनानै थायो जोंनि एजिएस डिस्ट्रिक्ट कमिटिनि बिकास बड'साया बुंदों जे दिनै 17निफ्राय 29 बोसोरफ्रोमबो बे डेटआवनो जागायो बे डेटआवनो फाइनाल जायो बेयाव खुनु कमप्रमाइस गैया बेखायनो बयहाबो गोसोआव दङ जे बे खेलाया उमुक तारिखआव जायो आरो बयबो नायनो फैनांगौ बे जोंनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव गोजोन्थों भगतपारा दखरा एबसु आरो भगतपारा स्पर्ट्स एसोसिएशन जथाय बानजायनायाव स्निथि बड'लेण्ड बिर मुंख्लं जि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे बादायलायनाया दिनै जागायजेनबाय आरो दिनैनि बे जागायजेननाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बिथाङा बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि जि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवना होलांबाय आरो लोगोसे माखासे थुलुंगा होलांदों फैबाय थानाय समफोरावबो बेबायदि हाबाफारिखौ जाहाथे खुंफुंलांनो हायो बेनि थाखायबो बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों माखासे मोजां मोजां बाथ्रा बुंलांबाय आरो बे हाबाफारिखौ जोङो देग्लायसिम स्निथि खेब खुंफुंनाय जाबाय आरो बे दिनै 17 अक्ट'बरनिफ्राय फैगौ 29 अक्ट'बरसिम जागोन बेयाव गासै मोन 12 हानजाया बाहागो लादों दिनै बाहागो लादों राङागोरा उदालगुरि लोगोसे गुबुन हानजाया जादों
धेकियाजुलि टाउन क्लाब दा बादायलायनाया सोलिगासिनो दङ खोब मोजां बादायलायनाय जादों आरो बेजों लोगोसे रोजा रोजा रायजो राजा बिथांमोना दिनै नायनो फैदों आरो दिनैनि गाहाय आलासि साराबो जोंनि जि अडियेन्स बे अडियेन्सखौ नुनानै बिथाङा गोजोननाय फोरमायदों जिहेतु माने इन'ग्रेल अपेनिं गेम इन'ग्रेल फांसनाव बारा बेबायदि मानसि नुनो थाङा खिन्थु दिनै भगतपारानि नैबे बड' स्पर्ट्स प्लेग्राउन्डआव जिबायदि लोब लोब रायजो राजा फैदों बेखौ माने जोङो गोजोननाय मोनदों आरो गाहाय आलासि साराबो बे बाथ्राखौनो बुंलांदों गुबै जिहेतु थांखि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनगिरि हिसाबै उदालगुरि जिल्लानि एजिएस बिकास बर'सा बिथां दङमोन बिथाङा जोंनि दखरा आफादनिनो आरो बेजों लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो जों दिनै लाफानाय जादोंमोन आरो बेयाव उदालगुरि जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि करनिलास दैमारि आदा बिथाङा बाहागो लाफैदोंमोन बिथाङाबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों गोजोननाय फोरमायलांदों बे जोबथा बादायलायनाया 29 अक्ट'बर खालारखालि जागोन आरो बेयाव जोङो माखासे आलासि लिंनायनि गेजेरजों आरो रायजो राजानि हेफाजाबनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै माने जोबथा महर होनाय जागोन बान्था हिसाबै उइनार हिसाबै जोङो 20,000 लोगोसे ट्रफि आरो रानार आप हिसाबै 15,000 लोगोसे ट्रफि बेजों लोगोसे बेस्ट प्लेयार थागोन हाइ स्करार थागोन बेस्ट गलकिपार थागोन जिहेतु गेलेनाया जागासिनो थाबाय थागोन रायजो राजासिम मा मेसेज हरगोन रायजो राजा बिथांमोनखौ जों बेखौनो बुंनो सानो भगतपारा हालामनि न' डाउट अनलि भगतपारा नङा भगतपारानि बायजोनिफ्रायबो गोबां माने अडियेन्स बिथांमोना बाहागो लाफैयो बिथांमोना जाहाथे सानफ्रोमबो जोंनि बे बादायलायनाय हाबाफारिखौ जाहाथे नायफैनानै थुलुंगा होफैयो बेखौ जोङो दखरा आफाद आरो स्पर्ट्स एस'सियेसननिफ्राय खावलायनाय थायो आरो बिथांमोना थांनाय बोसोरफोरावबो लोब लोब बाहागो लाना जोंखौ हेफाजाब होदों आरो बिनि जोहैनो जों बे हाबाफारिखौ जोङो कनफिडेन्टआव लानानै मोनसे हिउज बाजेट खालामनानै जोङो खुंफुंनो हाबोदों आरो दिनैबो बियो जानो थांगासिनो दङ नायगिरिफोरनि थाखाय फ्रि ना टिकेट जों टिकेटनि जेबो बिदि बेब'स्था खालामा टटेलि फ्रि आरो जोङो स्पेसियेलि एन्ट्रि कार्ड बानायदों जायफोर एसे मोजां डनेसन होदों बिथांमोनखौ जोङो माने एन्ट्रि कार्ड VIP आरो स्पेसियेल बेबायदि एन्ट्रि कार्ड होनाय जादों